खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां गोबां समफोरावनो बिटिसि खुंथायाव थानाय थामहिनबा आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा रायजो राजाफोरनि सिगाङाव गोबां जौगालु खामानि सुबुंफोरनि सानफ्रोमबोनि जिउआव नांगौ जानाय गासै बिथिंखौ लानानै खामानि मावगासिनो दं होनना बुंबोबाय थादों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टिया थांनाय 16 आरो 17 बोसोराव गोबां जौगानाय खामानि मावबोदों। बे खामानिफोरखौनो बिथांमोना जौगानाय होननानै गावसिनि खुंथाय सोरखारखौ बुंबाय थायो। बेबायदिनो बिपिएफ पार्टिया 2025 मायथाइयाव बिटिसिआव सोरखार दायोब्ला गोबांथार जौगानाय आइजोफोरनि जेंना लाइमोनफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांबावगोन होनना बाथ्रा बुंबोदों बिपिएफ पार्टिया। दा बे समाव रायजो राजा नोंथांमोन 5 बोसोराव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल पार्टिया रायजोफोरनि थाखाय मा हाबा मावनो हाखो आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरनि थाखाय मा मावखो बे बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरो बेखौबो फोरमायहर सोर सासे दैदेनगिरिनि खुंथायाव हारि माहारिनि गेजेराव दावराव दावसि दाङाबाजि जायालासे गोजोनखौ मोननो हादों। फैगौ 22 सेप्तेम्बरनि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय दासान्दि बिटिसिनि मोनफ्रोमबो दोलो एबा पार्टिया गाव गावनि पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय बिसायख'थि फोसावदिं मेलफोरा दासान्दि जागासिनो दं। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिटिसिनि मोननै गोहोगोरा रिजनल पार्टिया गाव गावसोरनि मोननो गोनां गोबां सिटनि खोथाखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनानै लादों। जेरै हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टिया जानो गोनां 2025नि बिटिसि बिसायख'थियाव हारसिङैनो मोन 20निबो गोबां बियाबाव देरहासार जानानै फिन बिपिएफ सोरखारानो बिटिसिआव सोरखार फैफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों हाग्रामा महिलारिया। गुबुन फारसेथिं प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टियाबो हारसिङैनो गोबां मेजरिटि सिट लानानै इउपिपिएलआ सोरखार दागोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायहर 2025 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव सोरनि दैदेननाय दोलोआ बांसिनै सिट लानानै हारसिङै सोरखार दागोन। बबेबा मोनसे पार्टिया नोंथांमोना हारसिङै सोरखार दानो हागोन होनना सानोना? जुदि सानो अब्ला बबे मोनसे पार्टिया बेसेबां एमसिएलए देरहानानै फिन आरोबाव सोरखार दागोन? बबे मोनसे पार्टिया बिटिसिनि खुंथायाव फैगोन? नोंथांमोना बे बाथ्राखौ बुंहरनो हागोन। नैथि खौराङाव दङ मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव खुंजानाय रायजो केबिनेटनि जथुमाव रां थिसननाय हा सोलायनाय महरगिरिफोरनो राङारि मान होनाय आरो फालांगियारि लेयार फार्मफोरजों लोगोसे गोबां आयदाफोराव गोनांथार थिरांथा लानाय जादों। बेखौ लानानै मोनसे खौरां मेल खुंनानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेटनि थिरांथाफोरखौ फोसावनानै होदों। बिथाङा फोसावनाय बायदिब्ला आसामाव रां थिसननायखौ थुलुंगा होनो थाखाय केबिनेटआ IIPA 2019नि सिङाव गेस, सावस्रि, दावबायथाय आरो आलासि सिबिनाय बिथिङाव 4 रां थिसनग्रा फसंथानफोरनो साबजाथाव गनायथि होदों। 4 रां थिसनगिरिफोरा गासै 969 कौटि रां थिसनगोन आरो 2700नि बांसिन लाइमोनफोरनो साख्रिनि खाबु होगोन। जुमिनि बिनंदिनि महरगिरि आरो शिल्पकारफोरनो राङारि सन्मान होनो थिरांथा लानानै केबिनेटआ बे सन्माननि थाखाय राननायनि अक्ट'खौ 12 अक्ट'बर 2025खौ थि खालामदों। मैयानि केबिनेटआ BRS आरो आसाम चपाल प्लान्टिं एन्ड क्रप डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेडनि मावफारियाफोरनि थाखाय बेखौ बन्द' खालामनोबो गनायथि होदों। केबिनेटआ मैया गेजेर धोरोमारि हा सोलाय-सोल'नि सायावबो थिरांथा लादों आरो धोरोमारि गेजेराव हा सोलाय-सोल' खालामनायनि सोमोन्दै केबिनेटआ दिदोम सम्पथिनि सायाव थिरांथा लादों। बे खेबाव जोंनि सोरखार जागोन। जोंनि सोरखारानो गोख्रों जानानै दं। बिपिएफ सोरखारा बे समाव 20निबो बांसिन मासि लानानै देरहासार जानानै बिटिसिआव सोरखार खुंगोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया। मैया बिथाङा उदालगुरिनि मोनसे हाबाफारियाव बाहागो लानानै मोनसे मेलाव बिथाङा बुंदों दि थिरांथा लानाय बायदिब्ला बिटिसिनि बिसायख'थिनि थाखाय नैथि बिजाथिनि फारिलाइखौ 30 आगस्तनि गेजेराव फोसावनाय जागोन आरो बेनि गेजेराव मोन 22 गथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथि फोसावखाबाय आरो आरोबाव गं 18 गथुमारि बियाबफोरनि थाखाय बिजाथिफोरखौ थाबैनो फोसावनाय जागोन होनना बिथाङा बुंदों। बेबायदिनो मोनफ्रोमबो बियाबनि थाखाय सासे बिसायख'थिनि नायदिंगिरि थिसननाय जागोन
मुं थिसननायनि उनाव बिनायसाफोरनि नंगुबै फारिलाइ फोसावनायनि उनाव नायदिंगिरिफोरा सांग्राङै खामानि मावजेनगोन होनना बिथाङा बुंदों। 9 नं बनरगाव बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि रबिराम ब्रह्मखौ दोलोनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे बियाबनि गोबां हेफाजाबगिरिफ्रा बरायदों। फैगौ 22 सेप्तेम्बर खालि खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिटिआरआव 5 बोसोर आबुं खुंथाय सामलायनाय इउपिपिएल दोलोआ थांनाय 21 आगस्ट खालि गिबि खोलोबाव मोन 18 बियाबनि थाखाय बिजाथि मुं फारिलाइखौ फोसावदोंमोन। फोसावनायनि उनाव सायख'जानाय बिजाथिफोरखौ गावबागाव बियाबफोराव दोलोनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरिफ्रा बरायनाय हाबाफारिखौ मावफुंबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो 9 नं बनरगाव बियाबनि सायख'जानाय बिजाथि रबिराम ब्रह्मखौबो मैया बनरगाव काग्राबारिनि गेलेग्रा फोथाराव दोलोनि दैदेनगिरिफोर आरो गोबां हेफाजाबगिरिफ्रा बरायनानै लादों। बरायनायजों लोगोसे काग्राबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बनरगाव बाजार जानानै बनरगाव गामि सिंजों फिन काग्राबारि गेलेग्रा फोथारसिम मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। हाग्रामानि थाखाय माखासे फैबाय थानाय समफोराबो गाज्रि जालांगासिनो दं नामा? मोनसेनि उनाव मोनसे बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारिखौ नागारनानै थांदों। थांनाय 2020 मायथाइयाव गोहो खोमानायनि उनाव हाग्रामाया हारसिङैनो दं, जेराव बिथांनि सोरगिदिं थानाय फोथायजाथाव दैदेनगिरि आरो मावथिफोरा बिथांखौ दिनैनि समाव नागारबाय। बिथांनि खाथिनि हेफाजाबगिरिफ्रा बिथांखौ सिगांनिफ्रायनो नागारखादों, जेराव सासे दैदेनगिरि जाय गोबाव समनिफ्रायनो हाग्रामाजों दंमोन आरो आथिखालाव आसाम बिधान सभानि खुंगिरि बिस्वजित दैमारी, बिथाङाबो बिपिएफखौ नागारनायनि उनाव 2020 मायथाइयाव बिजेपिआव हाबदोंमोन। गुबुन फारसेथिं गागि आरो जोबोद खाथि हेफाजाबगिरि चन्दन ब्रह्मआबो 2024 मायथाइयाव बिपिएफखौ नागारदोंमोन आरो बिथाङा इउपिपिएलआव जयेन जादोंमोन। बेबायदिनो 2025 मायथाइयाव गुबुन सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारियाबो बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव हाबदोंमोन। गोजौ थाखोनि दैदेनगिरि एबा लोगोफोरा हाग्रामाजों गावस्रानि जाहोनखौ मिथिनो हाया, नाथाय बिथांनि मददगिरिफोराबो दा बिपिएफ नागारनायनि उनाव इउपिपिएलआव दावबायनो हमदों। बावैसो सिगां बिटिसि बिसायख'थिनि मोनसे गोनांथार बुब्लियाव बिपिएफ दोलोनि मिरु मावफुं आफादनि दैदेनगिरि अन्नियाल हास्दा बिथाङा इउपिपिएल दोलोआव हाबो। अन्नियाल हास्दाया इउपिपिएलआव हाबनानै बिथाङा बुंदों दि इउपिपिएल खुंथाया बिटिसिआव गोजोन लाबोदों आरो बे गोजोना दा बयखौबो इउपिपिएलआव लेंहरगासिनो दं। प्रमद बर'नि दैदेननाय गोजोन आरो जौगानायनि खौराङा बिटिसिनि सुबुंफोरखौ गोसो बोहोनो हादों। बिपिएफनि बारग' ट्राइबेल दैदेनगिरि हास्दाया हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर खुंथायनि समाव जानाय हिंसा आरो बुथारनायनि बाथ्राखौबो बिथाङा रायखाङो। बिटिसिनि थागिबिफ्रा थांनाय 5 बोसोराव गोजोननाय मोन्दों आरो एमएलए आरो गोबां बे खेबाव बिटिसि बिसायख'थिनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि नुजाथिनायाव अन्नियाल हास्दाया मंगलबार खालि इउपिपिएलआव हाबदोंमोन। जों मिथिगौ भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव 22 एप्रिल खालाराव पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्राय गिख्रंथाव दावहाया जादोंमोन। जाय गिख्रंथाव दावहायाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन, गोबां नोगोरारिफ्रा जोखोम जानो गोनां जादोंमोन, गोबां न' बाङा सिलिंखार जालांदोंमोन। बेखौ लानानैनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ फिन आरोबाव बाथ्रा बुंफिननायखौ नुनो मोन्दों। बिथाङा बुंदों दि अपारेशन सिन्दुरनि समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ गावखौ फन खालामदोंमोन। मख'नो गोनांदि भारतआ पाकिस्ताननि उदखारिफोरनि गाग्लोबनायनि सायाव मोनसे फिननाय होनो थाखाय अपारेशन सिन्दुर मुंजों बिथांमोनखौ गाग्लोबदोंमोन, जेराव उदखारिफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन आरो बे उदखारिफोरनि गाग्लोबबाय थानाय समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ डनाल्ड ट्राम्पखौ फन खालामदोंमोन आरो दावहाखौ फोजोबनो थाखाय पाकिस्तानजों रायज्लायनो खावलायदोंमोन। बेनि फिथाइ महरै डनाल्ड ट्राम्पआ व्हाइट हाउसनि केबिनेट जथुमनि समाव फिन बे दाबिखौ खालामदोंमोन दि मोन्नैबो हादोरनि गाहाय मन्थ्रिजों आं रायज्लायगोन। गिबियाव भारतजों रायज्लायदोंमोन आरो भारतनो बुंदोंमोन दि जुदि नोंथांमोना दावहाखौ दोनथ'नाय जाया अब्ला जों भारतनो जेबो फालांगि होनाय नङा। बेनि उनाव आरो पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रिखौबो आं बुंदोंमोन। ट्राम्पआ बुंदोंमोन दि पाकिस्ताननो बेखौबो बुंदोंमोन जुदि दावहा नोंथांमोना दोनथ'आ अब्ला पाकिस्ताननिफ्राय फैनाय गासैबो मुवाफोरनि सायाव खाजोनाखौ बांहोनाय जागोन। आंनि खोथाखौ खोनानानै पाकिस्ताननि खर'आ गोबां नोजोर होदोंमोन आरो जोबनायाव गंनैबो हादोरा आंनि खोथायाव बिथा खालामनानै दावहाखौ दोनथ'नायखौ फोसावो होननानै डनाल्ड ट्राम्पआ बुंदों। भारतनि बायजो हायुंआरि मन्त्रि एस जयशंकरआ ट्राम्पनि खामानिफोरखौ नंखाय होननानै बुंदों आरो बिथाङा संसदआव खुलायै बुंदोंमोन दि 22 एप्रिल खालिनिफ्राय 16 जुनसिम बे जाथाया जाथावना नङा होननानै बिथाङा बुंदोंमोन।
जम्मु काश्मीरनि द'दा जिल्लायाव थाद'नाय गेजेरसे रोजा अखा हाबाय थानायनि जाहोनाव वैष्णो देवी थानसालिनि लामाजों लोगोसे गोबां जायगाफोराव गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथायजों सा 32 सुबुंफोरा जिउ खहा जादों आरो जेराव सा 5 सुबुंफोरा गोब्राब थासारियाव जोखोम जादों। बे थासारियाव वैष्णो देवी थानसालियाव गोथार थावनि दावबायनायखौ बन्द खालामनाय जादों। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि अटकुवारीनि इन्ड'प्रेस्ट रेस्टुरेन्टनि साखाथियाव हा गिसिखादों आरो बे जाथायाव गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोननाय जादों। हा गिसिखानायनि उनाव रैखाथि मददगिरिफोरा गोदान मुगानि आगजुजों गावसोरनि खामानिखौ मावबाय थादों। जोखोम जानाय सिबियारिफोरखौ जम्मु आरो काटरानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननाबो फोरमायदों आरो बे समाव खुंथाया जम्मु आरो काटरा स्टेशनफोरनिफ्राय गं 22 ट्रेनफोरनि सालायनायखौबो बन्द फोसावदों। हा गिसिखानायनि जाहोनाव गोबां सम्पथिफोराबो खहा जादों। द'दा आरो किश्तवाड़जों फोनांजाबग्रा हायुङारि राजालामा 244 रोजा अखा आरो हा गिसिखानायनि जाहोनाव हाजों फबसिनजादों आरो बे लामानि मोनसे बाहागोआ दैजों बोहैलांदों, जायनि फिथाइ महरै हान्थामेला जेंना सोमजिदों। समाजारि बिजोङाव भाइरेल जानाय मोनसे भिडिअ', जाय भिडिअ'आव सासे उन्दै बैसोनि बर' हिन्जावसाखौ लांखारनो नागिरनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव सासे मुस्लिम हौवासाया गावखौ हिन्दु बुंनानै सासे बर' हिन्जावसा जाय 14 बोसोर बैसोनिल'मोन, सतिला बर' मुंनि सासे हिन्जावसाखौ मोजां मोननानै लांखारनो नाजानाय समावनो हिन्दु सोरक्षा सेना आरो आसामनि मोनसे गोख्रों हानजाया बरपेटा स्टेशनाव हमनो मोन्दोंमोन। जाथाया जादोंमोन जेब्ला आशराफुल हक मुंनि सासे हौवासाया ट्रेनजों गुबुन हादोरसायाव लांखारनो नाजानाय खौरां मोननाय लोगो लोगो मोनसे हानजाया गोख्रैनो बरपेटा स्टेशनाव थांनाय माखासे सान सिगां हमो आरो माखासे सोंनाय फिन्नायखौ खालामदोंमोन। हमनो मोननाय आफादनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनीनि बिफा नजरुल इस्लामनि आशराफुल हक होनना सिनायथि होदों फिसाज्लाखौ आरो इयुनाव जाहाथे बेबादि दाजाबावथों होननाबो गोख्रों रावजों बुंथियो आरो सोंखारियो हमनो मोननाय आफादा। दा बे समाव गुबै बाथ्राया बेसो बर' हिन्जावसा, बर' लाइमोनफ्रा गुबुननि गोदै रावाव बोरै गलिलाङो। गोबां खेब गुबुन हारिनि सुबुंजों मोजां मोनज्लायनानै बुथारजानाय, इनाय अनागार खालामजानाय जाथायफोरखौ नुसेयावबो मानो बेबादि लामाजों आगान होबाय थायो लाइमोनफोरा? समबारनि मोनायाव गलाघाट जिल्लानि पुरकेटिं रेलवे स्टेशनाव मोनसे गिथावना जाथाय जादों। रिपर्टफोरनि बायदिब्ला पुलिसआ साथाम सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे सानै सेंग्राफोरखौ हमनो हादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै सेंग्राया साथाम सिख्लाफोरखौ ट्रेनजों सिखावै रायजोनि बायजोआव लांनो सानथांखि बानायदोंमोन। झारखन्डनि आसिफ आनसारी आरो गलाघाटनि उदयनगरनि अभिजित मुंनि सानै सेंग्राया पुलिसनि आवथायाव गोग्लैयो, जेराव साथाम हिन्जावसाफोरखौ झारखन्डसिम लांनो नाजाबाय थानाय समावनो बिथांमोना पुलिसनि आखायाव गोग्लैयो। आथिखालाव पुलिसआ गासैखौबो सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दं। बेयो लाभ जिहादनि जाथाय ना मानसि लांखारनाय अपारेशन? पुलिसनि नायबिजिरनाया दासिम बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिदों। बेनि सायाव थाबैनो सोराङाव फैगोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।